खुलुमबाय लोगोफोर गुड इभिनिं आंनि डली ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं स' लोगोफोर बिदिब्ला दिनैहाय आङो ब्लगखौ माने फुंनिफ्राय लानाय जायासै आरोना मानो होनब्ला आंबो एसे बेस्थ' जानानै दङमोन दिनै सानसेया ओमफ्राय बिनि थाखायनो आं माने फुंनिफ्राय लानाय जायासै आरोना ओंखायनो आङो सानबायखि माने एसे बेलासिनिफ्रायबाबो माने ब्लगखौहाय स्टार्ट खालामनोसै होननानै ओमफ्राय दा आंनि ब्लग स्टार्ट खालामनायनि मेन खारनानो जाबाय लोगोफोर माने आंथ' दिनैहाय बेलेग खामानियाव एसे बेस्थ' जानानै दङमोन नालाय आं माने बेखौहाय भिडिअ'खौ खालामनाय जायासैमोन आरोना स' लोगोफोर ओंखायनो आङो बिनिखायनो सानबायखि माने आंनि बोराया मोनसे मा टाइमावमोनलाय मा टाइमावमोन माने बिसोरो मोनसे टाइम लादाखआव बेरायहैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय लादाखआव बेरायहैनायनि बिथांनि माखासे भिडिअ'फोर दं आरोना भिडिअ'नि क्लिप्स लानायफोर दङ ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों एसे खिन्थानानै होनो सानदों आरोना लोगोफोर आंनि बोराय बेरायहैनायखौ माने बिथाङा लोगोफोरजोंसो थांदोंमोन आंखौ लानानै थांफालायाखैमोन बेरायनो गावसोर लोगोफोर गोजा थांदोंमोन आरोना ओमफ्राय मोजां जायगाफोर दङ लोगोफोर ओमफ्राय मा होनो बै मा फिल्ममोनलाय थ्रि इडियट्सनि लानाय मिथिखागौ ना लादाखआव आरो बेफोरनो दङ होननानै ओमफ्राय थेवब्लाबो आं माने खिन्थानोसै आरोना आंनि बोराय थांनायखौहाय बिनि माखासे गावनि अन केमेराजोंहाय लानाय भिडिअ'फोरखौनो आं देखायलांसै फैदो लोगोफोर बिदिब्ला आंजों लोगोसे गुमैनि भिडिअ'खौनो नायनानै दिनै एसे इन्जय खालामदो फैदो लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअ'फोरखौ नुबाय जानांगौ ना माने बै समावथ' जेला बिसोर बेरायहैदोंमोन बे टाइमाव माने भिडिअ'खौथ' डाइरेक्ट बेबायदि इउटुबाव होननानैथ' बानायनाय जायासै ना लोगोफोर माने ससे खालामनानै लानाय गोजाजोब आरोना ओमफ्राय दायो मा होनो बेखौनो आङो माने एसे देखायनानै होनोसै सानबाय आरोना साननानै माने होनाय जाबाय आरोना लोगोफोर भिडिअ'खौ ओमफ्राय दा भिडिअ'खौ नायनानै नोंथांमोनहा माबायदि मोनदों बेखौ एसे खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर माने बेरायहैनाय टाइमावहायनो खालामनायबा मोजांसिन जागौमोन आरोना ओमफ्राय दाथ' माने बेरायखांनानै फैनायनि उनावसो होनाय जाबायना भिडिअ'खौहाय माने ओंखायनो सर्ट जाबाय आरोना लोगोफोर बेनि थाखाय आंखौ निमाहा होदो माने आङो सर्ट भिडिअ'फोरखौहाय आपल'ड होनाय जाबाय आरोना देखायनो थाखाय दा नै जोंहा सिजौआ मा खालामदों आबा खिन्थाहरलाय दे आबा मा खालामदों मेप नायदों ना ओरना हरलाय खेबसे आबा हाय होनदो हाय
आङो माबा नायदों होनदो मा नायदों नोङो आङो मेप नायदों होनदो ना बेरायनायनि थारमाने जोंना फिसालाया बिबथैहा लादाखआव बेरायहैनायखौहाय जायगाफोरखौ नुनानै ओरैबायदि खुसि जाबाय आरोना दाना बिबथैनि सिगांनि थांनो लुगैदों ना आबा थांनो लुगैनानै औ गिदिरसिनाव थांगोन थारमाने माने आमेरिका नायखादो दे मोजांनो जायगाफोरखौ आबा अबाव बेरायहैनो लुगैदों ना माने बिबथै थांनायखौहाय नुनानै बेसारा जि मोजां मोननानै दाना बिबथैनि सिगांनि बिदिनो मा लेखा मा बुक बियो आबा नायनानै देलाय नै कनसिस एटाइल्स नामा वान अफ द वर्ल्ड बिदि आरोना बेखौहाय माने लानानै फैलायलायबाय आरो सिगाङावहाय बिबथैनिमोननो बे लेखाया ओमफ्राय दा बिसोरा लालायलायनानै अबे जायगाया अबेया साबसिन बेफोरखौ माने बेसारा नायगासिनो आरोना मोजां मोननानै आबा नालाय नों मा मा जायगायाव बेरायनो लुगैयो खिथाहरदो दे आबा चाइना ओमफ्राय आबा करियानावबो थांगोन ओमफ्राय अबाव थांबावगोन दे खिथाहरदो दे जापान गासिबो आउट अफ इन्डियायावसो बेरायनो लुगैजोबो जोंना सिजौआ लोगोफोर पाकिस्तान ने आबा पाकिस्तानावबो थांगोन ओमफ्राय जोंनि खाथिसिनाव मा दङ दे सबसे खाथिसिनाव इण्डियाननि खाथिसिनाव भुटानावलाय भुटानाव आबा नों भुटानाव थांखांबाय आबा थांखांबाय ना थांगोन दे जोंहा दे दादि नों आं मामि थांगोन ओमफ्राय बाबाखौबो लांगोन बाबाखौबो ओमफ्राय आबै आबौखौ लाङाना बिसोरखौ जोंल' थांगोन ना ओमफ्राय दे मा एर'प्लेनजों थांखाया ना हेलिकप्टारसो थाङो भुटानाव थेवबाबो जों थाङा ना जोंहा कारजोंसो थांगोन ना ओमफ्राय दे आरोबाव नों सेंग्रा देरबा मा जागोन आबा खिथाहरलाय लोगोफोरनो आर्मि अफिसार जोंना सिजौआ आर्मि अफिसार जागोननो बिराद इन्टारेस्ट दं आरोना बेसारा एकदमबारे जि गोसो होनानै नायदों नै स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आङो बेवहायनो दोनथ'नोसै सानबाय आरोना माने आं फिसालाजों एसे दसे नायफानोसै बेसोरा माबा माबि जायगाफोर नायगासिनो दं नालाय बेखौनो एसे खिन्थाफानोसै जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लोगोफोर लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो नङाबा साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय बिनि उनावहाय शेयार खालामनानै होदो आंखौ मिथिखागौना लोगोफोर नोंसोर माने एसे उल्थां फाल्थां रायलायलाबायो होननानै स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय गुड नाइट लाभ इउ अल बाय बाय